मोनाबिलि समाव जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि गासै मावथि बिबानगिरिफोरा आरो लोगोसेयैनो बर' थुनलाइ आफादनि दुलाराय बर' हारिमु आफादनि गासै बिबानगिरि दैदेनगिरिफ्रा बेयाव थुबुर जादों। कैलाश कल'निनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म मार्ग आरो बे रिं र'डआव थानाय बड'फानि बे गोथार मुसुखायाव मोनाबिलि समाव जोङो दिनै आलारि बाथि फोजोंनानै केन्डेल लाइट फोजोंनानै जोङो बड'फानिसिम आर'ज गाबदों। आरो गोदान दिल्लीयाव थानाय बे रिं र'डनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म रिं र'डनि बे मुसुखाखौ थांनाय 1 मे 2025 मायथाइयाव भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा बेखेवनानै होदोंमोन। आरो बियो दुलाराय बर' माहारिनि दाबि आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि दाबिमोन। जों बयबो मिथिगौ जे गाबोन 20 नभेम्बर आरो समफोर 21 नभेम्बर दुलाराय बर' फरायसा आफादा बर' गोजोन गोरोबथानि गासै एकर्ड सिगनेटरिफोरखौ लाफानानै सा सानजा भारतनि मोन 10 सिडुल आसाम, मेघालय, मिज'राम आरो त्रिपुरा गासै 10टा सिडुलनि दैदेनगिरि लिडार्स रिप्रेजेन्टेटिभ आरो स्टेक हल्डारखौ जों हांख्रायदों। गुबै आयदाया जाहैबाय जे आर्टिकेल 280 जेराव डाइरेक्ट फाइनेन्सनि बाथ्रा दङ, फाइनेन्स कमिसननि बाथ्रा दङ, 6 सिडुलखौ मोर फाइनेन्सियेल रिसोर्स आरो लोगोसे एडमिनिस्ट्रेटिभ जि पावार्सखौ 6 सिडुलनि मोर अट'नमिनि जि बाथ्रा दङ आरो 125 जि एमेन्डमेन्ट 2019आव राज्य सभायाव पार्लियामेन्टआव जि प्लेस जादोंमोन बेखौ आखरे आखरे इमप्लिमेन्ट खालामनांगौ, एमेन्डमेन्ट खालामनांगौ आरो फैबाय थानाय विन्टार सेसनाव बे बिलखौ लाबोनानै 10टा 6 सिडुलनो मोर अट'नमि होनायनि जि बाथ्रा बेखौ मावफुंनांगौ। 2020 सनाव जानाय जि सुक्ति दङ बे सुक्तिनि गासै दफाफोर 125 एमेन्डमेन्टजों लोगोसे समस्ति बारायनाय आरो जोंनि सिमा बारायनाय गहपुरसिम, बड'लेण्डनि BTC BTRनि बेलायाव बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि फुल फेजेड स्टेटास, कार्बि आंलंनि ST हिलनि जे बर'फोरनि ST हिलनि स्टेटासनि बाथ्रा, स्कुल प्रभिन्सियेलाइजेसन गासै जिखिनि जोंनि दाबि दङमोन बे दाबिफोरखौ मोगथाङाव मावफुंनांगौनि थाखाय जोङो साननैनि हाबाफारि लादों। आरो गाबोन कनस्टिटिउसन क्लाबाव साननि 11टा बाजारनिफ्राय बेयाव नेसनेल लेभेल सेमिनार जागोन। गोबां बेयाव रिनन जायफोर 6 सिडुलनि सायाव एक्सपार्टिस बिथांमोना फैगोन आरो 6 सिडुल काउन्सिलनि रिप्रेजेन्टेटिभ स्टेक हल्डारा फैगोन 21 नभेम्बराव जन्तर मन्तराव 3 घन्टिया धरना लानाय जादों। आरो बे धरनानि गेजेरजों भारत सरकारखौ जों नारसिनगोन जाहाथे भारत सरकारा 5 बोसोराव जायफोर एकर्डआ इमप्लिमेन्ट खालामनो आद्रा थाबाय बे आद्रा थानाय बर' एकर्डनि मोनफ्रोमबो दफाखौ जाहाथे आखरे आखरे मावफुङो। दा बे खोथाखौनो लानानै जोङो बे हाबाफारिखौ लादों। आरो बिनि सिगां बड'फानि गोथार बे मुसुखायाव बिबार बावनानै बड'फानि सोरगोआरि जिउमानि आलो गोजोननि थाखाय जों इसोरनाव आर'ज गाबदों। आरो बड'फाया जिहेथु हारिनि जोंनि बयनिबो आदर्शनि महान व्यक्ति, बिथांनि थुलुंगानाय, बिथांनि आशीर्बाद, बिथांनि बोर सारस्रिनायजों बर' हारि दानायनि जे खामानिफोर, आद्रा सिमांफोर आरो गेरेमसा माहारि दानायनि जिखिनि हाबाफारिफोर मोगथाङाव जों जाफुंहोनो हानांगौनि थाखाय आरो जाफुंहोनांगौनि थाखाय दिनै जों गोदान दिल्लीयाव थानाय बे बड'फानि मुसुखायाव जों बयबो बिबार बावफैदों। खारन बिथांखौ जोङो जेब्लायबो जोथोन लानांगोन आरो बिथांनि बुंलांनाय मोनफ्रोमबो खोथाखौ जों आखरे आखरे मावनांगोन। दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफादनि नाजानायाव जोङो राजघाटनि गान्धी हिन्दुस्तानी साहित्य सभाजों जयै बड' स्टाडि सेन्टार जों बानायबाय आरो भारत सरकारखौ नारसिननानै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म मार्ग आरो बे रिं र'डआव बिथांनि स्टेचु गायसननाया बर' हारिनि मोनसे माइल खुन्थिया आरो बेयो नेसनेल लेभेल, इन्टारनेसनेल लेभेलनि मोनसे जोंनि हारिखौ जौगाहोनायनि मोनसे स्टेप होननानै आं बुंनो सानो। आरो बे समाव जोङो बयबो हारि दानायनि थाखाय खौसे आवगायलांगोन, खौसेयै जोङो हारिनि सार्थनि थाखाय खामानि मावगोन। आरो दिनै बड'फानि बे
मुसुखानि गाहायाव जों गसंनानै जों समायखिरा लायो हारि दानायनि थाखाय माहारिबादनि थाखाय हारिनि सार्थनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा 300 खामानि मावलांगोन। गोजोन्थों।